सनालिया मालाय पास जाबाय 92% आरोना नैबेखौ मोनसे लादोंनो आरोना सेमिस्टार 1 सेमिस्टार 2 हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो मर्निं 9ता जाथ'वाखै आरोना दाबो स' नानिनि स्कुलावहाय दिनै रिजाल्ट होगोन आरोना नानिनि स' बेखौनो नायनो थांनो नागिरदों जों माबो सनालिबो आंबो रेडि जाखांबाय ओमफ्राय एसे गुसु ना बोथोरा एसे सुइटार गानलांसै र' दा स' थबाय थादो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे फैबाय थादो नानिनि रिजाल्ट माबायदि जायो देखायगोन आं नोंसोरनोबो स' स्कुलाव खिन्थु आं भिडिअ लानाय जानाय नङा दे आङो मिथिखायोना खायफा माने सुखुवाना लाजियो बेनि थाखायनो आंबो बोरैबा मोनो आरोना स' बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे र' लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां आं नोंसोरनो मोनसे खोथा होननो नागिरदों आरोना स' बेनो जादों लोगोफोर मानि आंना मोनसे मिस्टेक जाबाय दे लोगोफोर मानि आङो जे आं दा ब्लग हगारदों जे बे ब्लगखौ आङो मैयानो हगारनांगौमोन स' आङो मैया बे ब्लगखौ हगारालासे दस्रा ब्लगखौ हगारफ्लांबाय दे माने बिनि उननि ब्लगखौसो हगारफ्लांबाय आङो स' सरि लोगोफोर जिहेथु आङो हाबानि माबा आतमंगलनि ब्लग होदोंमोन बे ब्लगखौ आङो दिनैनि उनावसो गाबोनसो होनो गोनांमोन आङो बेखौ आङो दिनैनो हगारफ्लांबाय स' मिस्टेक जाबाय आरोना माने उल्था फाल्था जाबाय आंना ब्लगा माने आङो एखमबा आङो जेनेबा मा होनो ब्लगखौ आंना बानायखानानै दोनोबो ना आङो एखमबा माने टाइम मोना नालाय बेनि थाखायनो आरोना स' आङो ब्लगखौ बानायनानै दोनखानायमोन स' ओमफ्राय आङो बावगारनानैहाय बे ब्लगखौ होनांगौआव आङो बिनि उननि जेखौ होनांगौमोन ब्लग बेखौसो आङो सिगाङाव होफ्लांबाय दे सरि लोगोफोर मिस्टेक जाफ्लांबाय अननानै निमाहा होदो आरो नेक्स्ट टाइम आङो बेफोरबायदि खालामला होननानै माने बुहुद माने थाल लासिगोन आरोना स' बिदिब्ला ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर सनालिया मालाय पास जाबाय थार्डआव मोनबाय ना सनालि मा गिफ्ट मोना होनदों सनालिया नै बिसोर बेलाय 3 गिफ्ट मोनदों देखायदो दे ओमफ्राय नै पास जाबाय आरोना सनालिया बेसेबां मोनदों नै 92 मोनदों आरोना औ चक्लेट मोनजाबाय ओमफ्राय नैबे 3सो आरोना बेयाव 3सो हरदों र'लै हमथा गोलैगोन बिथिंबो खेवदों एसे नै 3 गिफ्ट थार्डआव थांबाय आरोना जोंना सनालिया ओमफ्राय 3सो होदों गिफ्टखौनो एसे आलदा होबानो जायोमोन उन्दैफोरनि जेनेबा बिसिनि स्कुलाव इउज खालामजाग्राफोर जिनिस होबानो जायोमोन आरोना बेखौ होआसै औ फार्स्ट सेकेन्ड थार्डनोल' होदों आरोना ओमफ्राय बिनि उननिखौ होआसै नानिया थार्डआव थांबाय फार्स्टआ सासे दङ गथ' बे बर' आरोना बे थांबाय ओमफ्राय सेकेन्डआ मिसनिनो फिसाला ओमफ्राय थार्डआ जोंनि नानि थांबाय आरोना दायो जोङो बाजाराव थांगासिनो दङ ओमफ्राय नानिनो लेखा बायहैखानोसै ना सनालि गैलाना ओमफ्राय आंना नैबे असाइस नुबाय नै दाख्लै बे माननानै बोरैबा माबा जादोंमोन ओमफ्राय बिदि जानानै थाबाय मोनायावहाय एबार केजि 1आव मोजां फरायगोन ना फराया फरायगोन दा औ द्राम आयु मा खालामनांगौ द्रामखौलाय बै दामग्रा द्राम बै दामग्रा द्रामा हौवाफ्रासो दामोहाय दामग्रा द्रामखौ हिनजावफ्रा दामाना मा नांगौ होनामोनलाय द्राम नांगौनो बेनो ओरै दामग्रा द्रामा दा लेखायाव दङ ना गावसिना बेखायनोथ' सनालिनो द्राम नांगौनो नै पास जानायनि फार्स्टआव थाङाखै नोङो थार्डआवसो थांदों होजाया मोना थार्डआव थांनाया सालाया गोजा जाजोबबाय चक्लेट जानानै हाथाया गैला सेवजोबबावसिगोन भगवान फुङाव थांबाबो मोनगौमोन मा होलानो मामिया दाना आइदै सेस मा जाबावनांगौ द्राम नांगौलाय ओमफ्राय द्राम सारालाय माथो नांगौ द्रामखौ हौवाफ्रासो दामो दा हिनजावफ्रा दामाना बिदि नोङो मामिनाव आंलाय माथो मिथिगौ बिमानाव बिदि नोंनाव फैसा दं फैसा जोबथारबाय वान दङ आं ओंखारो ना नोङो गोदान नुवाखै बेसेबां लायो बेबा नुदोंना नुवाखै मामि बास स्टेन्डजोंसो थांसै बै जोंनि थांगोन माबा बेसेबां लायो अनलाइनावबा बाजार थांगोरनोसै ना बाजारा दिनै जेब मोजां जाबावदोंसो जब जबनो
थ' माबायाव बै सान्दिया लाइब्रेरियाव थ' बानेलाइन बारनानै हाजोआव साथा बिहिरानो सामफ्रामबो आथायानो सेवजोब्बाय नोंना गेसाव जाजोब्बाय लाइब्रेरियाव माबाग्रोसै बे लाइब्रेरियाव नङाबा मोनाखै जायगाखौ बै सान्दिया लाइब्रेरियावसो सिटाव होनांगौ दा थांनोसै होनलांग्रोखानोसै एबा होनलांसै माबायाव लाखिदो दे लाखिदो औ लाखिदो बावनो अबे दखानाव सरकेसा नैबेयावनो सरकेस बायनानै गालांखानाय आरो फैसा एसे आद्रा होबावनांगौ बेयावनो ना बेयाव दामखौ एसे बारा लाखो जों खेनसे लांनाया बे दखानाव लांदोंमोनथ' सरकेसफ्रा बुरिया मोजां कालेक्सन दङ इयाव इयाव फार्मासि दखान दं गाड़ी नहीं खेलते कितनी भी हो सकते नहीं सरकेसा खाली बेखौ मोनसे नैबेखौ मोनसे लादोंनो आरोना औ गारियाव लांगोन देहा नै बिदिखौसो फसायो नै बिदिखौसो बायनांगौ फारला मोनथामखौ थिखोनो हायालै बिलाय नै नोंजोंलाय मामिजों अबेनिया बायराजों फारला मोनथाम माथो बे गोसोमा नैबे सिंनिखौ मोनसे बेखौ मोजाङै नुवाखै र' दानो मोजां ना गाज्रि नङाना दा देखायसै आङो कालेक्सन मोजां दङ A few moments later. लेखा लांफैदों सनालिनि सान्दिया लाइब्रेरियाव मोनाखै र' दाबो लाबोगासिनो फिसा गैयाना फार्स्ट सेमिस्टार सेकेन्ड सेमिस्टार दिसना बोदा Semester 1. सेमिस्टार 2 एगलायना आरो नायना माथो गांसेल' होनना गो गांसेल' बिलाय बे सेमिस्टार मोनसेनि गांसे सेमिस्टार 2 नि गांसेब्रा बे 1 2 नि माने बे ड्रयिं नानिनि लेखाखौ लाजोब्बाय नै सेमिस्टार 1 सेमिस्टार 2 यावनो 16,500 थांबाय था जाबाय लबारखौ सोजोबखाबाय ना लाबाय नै जाबाय चलो नों लाखांजोब्बाय आरोना जोङो लाइब्रेरिनिफ्राय ओमफ्राय खाथा साथा लानानै ओमफ्राय पेन्सिल कालारबो लाखाबाय न'आव लिरग्रा खाथा फर्था लानानै 16,500 थांबाय आरोना स' दायो न'आव थांनोसै ओंखाम ओंख्रि जेबो सङाखै आं संहैनांगौ औ पेन्सिलसोलै फावथेन नङा औ न'आव थांगोरनोसै दाहाय लोगो मोनफिनगोन र' फैबाय नै ओमफ्राय लेखाफ्रा बे बेसेबां मोनलाय कालारखौ नायनां 25 थाखा खेवनांला दा खालामसै दोनदो कालारखौ माथो नायनांगौ पेन्सिल लाबोबाय नैबे जाहैबाय स्टिक गार्ड आरोना माने बेयाव नाम लिरै लेखायाव सिथाबना हरसै मलार लाबोसो नांलायलाहाय मलार नै नैबेखौ न'आव लिरनो थाखाय लाबोबाय नैबिसोरखौ गांब्रै माया न'आव लिरनो थाखाय बेखौ गांब्रै लाबोबाय ओरैनो प्लेन खाथा बे स्कुलनि नानि मोननि स्कुलनि खाथा 35 थाखा गांसेयावनो बेयो गांबा बेखौ आरोना बे सेकेन्ड सेमिस्टार बियो
मोजां फार्स्ट नुदों सेमिस्टार सेकेन्ड सेमिस्टार पापि थालायलायो आं मोजां नुदों माबायदि खाथा पेपर बे खाय सेकेन्ड सेमिस्टार बे जाहैबाय फार्स्ट सेमिस्टार मामा दं बेयाव नै जोंना बेबो जाहैबाय राइटिंनि लिरनायसिनि पापि आंहासो लिरनो नांगौ ओमफ्राय नैबे ड्रयिं नै बुरुन वाइ पापि आयो नै बिदि दंलायलायो माथो पापि नों मोजां नुदों मोजांथ' आरो ना आं मोजां नंगौना नङा बायदि खालार नांगौ मोजां नंगौना नङा खालारखौ लगायनो दाहाय मोनानियाव लगायालै स्कुलाव थांबासो लगोन दाबो एडमिसनानो जायाखै आइदो अ सरि आंनि स्क्रिन ओमफ्राय नै दहाय सनालिनि आङो मार्कशिटखौ मोजाङै देखायजोबनाय जायाखैमोन ना गोलैगोन ना नै सनालिया थार्ड पजिसनाव थांदों आरो ना नै थार्डआव थांदों नै पापि 92% आरो ना 92.83 पापि बेयावहाय औ नैबे मा खालामग्रा नायदो मेथ्सआवहाय 20आव 20 पापि इंलिसाव 15 हेन्ड राइटिंआव 20 बिसोर मोननै बेखायनो मोननै आं गिफ्ट मोनबाय कालाराव 18 जिकेआव 18 रायबिसाव 17 माबायाव इंलिसाव एसे बांसिन खमसिन मोनदों आरो ना इंलिसाव पापि नैबेयाव मा सोयो केलेन्डारसोहाय बियो केलेन्डारजों मा खालामनो जाबाय होनबाबो थार्डआव थांबाय बेखिनिखौनो लाबोबाय आरो ना स्कुलनिफ्राय ओमफ्राय आं स्कुलावहाय एसेबां भिडिअ बानायनाय जायासै आङो लाजिनो ओंखारो ओमफ्राय मानसिफ्राबो एसे मा होनोमोनलाय सोरबा सोरबा मोजां मोनो सोरबा गाज्रि मोनो ना बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय सासे इउटुबार नै बे इउटुब चेनेल दङ बे आब'नाबो मा होनामोनथाय चेनेल नामखौ आं बावलायलांबाय दे बे आब'आ ब्लग बानायदोंमोन आरोना इनि ब्लगाव दसे नुजाबाय ओमफ्राय नानिनि गिफ्टआनो फ्रिसो सिङावहाय नोंसोर दहाय देखायदोंमोन आं मोजाङै देखायनाय जायाखैमोन बोखाना फ्रिसो मोनदों आरोना बे बिसोरना माबा ड्रयिं दंलायलायो ट्रियानो स' ओंखामबो आं डाइरेक्ट ड्रेसखौ चेन्ज खालामासै ओंखामबो संखाबाय ओमफ्राय मानो होनबा माया मार्केटनिफ्राय बे सरखेसारिखौ लानानै फैसिगोन दहाय जों नों देखायदोंमोन ना माने गारियावहाय लड थिखोनो माने जिनिसफोरखौहाय थिखोनो टाइम नांगोन आरोना बेनि थाखायनो माया नेबाय बे गारिजों फैसिगोन ओमफ्राय आं नानियाथ' स्कुल ड्रेस गाननायसै ना चेन्ज खालामहोफैग्रोबाय बेनिफ्राय आंबो ओंखाम संबाय जेबो संलाङाखै ओमफ्राय नानिखौ देलायहोनानै दोनखाबाय ओमफ्राय दा जुदि माया फन खालामो डाइरेक्ट आं बासथिंसिम दोनहैसै आरो बेनि थाखायनो आं ड्रेसखौ गानस्लायाखै स' आं मावनानै लाग्रोसै ओमफ्राय आंना नैबे नै बिराद गाज्रि हालोद जानानै दं आरोना नै बै फिथरा ओमफ्रायो दा बावैनो नैबे साननैसोआवनो जोंहा माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना स' नोंसोरबो मायाव थाङो बेखौ मिन्थिगोन आरोना दानो खोन्थाथ'ला दे जखन थांगोन होनबा मिन्थिखागोन ना स' बेनि थाखायनो आरोना आङो मैया मोनायावनो पेकिं खालामनानै दोनजोबखाबाय मानोना नै आंहा जुदि अबेबा गोजानाव थांनांगौ ना साननै सानथाम सिगां पेकिं खालामनानै दोनखायाबा आङो बावगारो दे जिनिसफोरखौ बेनि थाखायनो आङो पेकिंखौ सब मैया मोनायावनो खालामजोबखाबाय दाबो दंबावो आरोना सानब्रै सानबासो दंबावो स' बेनि थाखायनो आरोना सानब्रै सानबा बिदिनो गैद्रायला सानब्रै सानबा गैद्रायला आरोना साननै कि सानथाम दंबावो आरोना बेनि थाखायनो स' दायो नानिनि लेखा बायनायावनो बेफोर बायनायावनो 1656 मोन आरोना टटेल बाजेटआ ओमफ्राय 6 थाखाखौ गारनानै 1650 जाबाय आरोना एसे थांबाय स' थांखायो बिसिनि लेखायावहाय ओमफ्राय आरो एडमिसना 5,500सिम थांगोन खोमा आरोना बेनिफ्राय आरो बारा थांनाय नंला खोमा सिगां एसे बांसिन थांदोंमोन देग्लाय एसे खमसिन ओमफ्राय माने आं ओरै होननाय खोनादों आरोना बे स्कुलावहाय माने जखन क्लासआ देरलाङो होनबा माने एसे बारा जालाङो आरोना माने उन्दैफ्राव खस्थ'सिन जासिनो ना फोरोंनो खेल लानो मानो बिनि थाखाय बांसिन लायोनो आरोना स' नायनोसै ओमफ्राय आङो एसे खामानि दामानि मावनानैसै ओंख्रि सङाखै दै आङो दाबो 11ता जानोसै नङाबा दा हासबेन्डआ डिउटि दङ दिनैजाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन